बोखावोसो धर्म लानानै बोखावोसो गावस्रा होयो बेबादि राजनितिकआव थांनो प्रयोजन गैया दिनै इउपिपिएल दोलोआ गासिबो जाथिनि मानसिफोरखौ बजबनानै लानो रोंदों जि हायो जि फैसाफोर दङ एसे एनै बेजोंनो ओनसोलाव जौगानाय खामानिफोरखौ मावदों सेस्ता खालामदों दा बेनिखायनो बिथांमोननो आरोबाव मोनसे सम होबावनि जे इउपिपिएलनि दारैनो ओनसोलाव दिनै जि सान्थि फैदों बे सान्थिखौ मजबुत खालामबावनांगौ आरो भबिष्यताव जेब्लाबो ओनसोलाव दावराव गैयै बेबायदि मोनसे परिस्थिति बिथांमोननि दारै जोंहा खालामनांगौ जौगानाय खामानिखौ जोंनो नांथारगोन उदालगुरि हिसाबै बेवहाय शिक्षानि अनुष्ठान प्रतिष्ठान जोङो लाबोथारनांगोन बेवहाय रांखान्थि जौगानायनि गोबां बिजनेस फालांगिनि व्यवसायनि बेवहाय सुबिदा थानांगोन लामा बान्दोफ्रा जेरैबायदि जादों जेराव जायाखै बेफोरबो जाजोबथारनांगोन आरो लोगोसे मोनफ्रोमबो जाथिनि मानसिफ्रा सान्थियाव थानो मोननांगोन दा बेखौनो इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा सान हर सेस्ता खालामदों मावदों जोङो रायजो राजाफ्रा ज' जानानै इउपिपिएलखौनो मदद होनानै बिथांमोनखौ खामानि मावनो आरो सुबिदा होनांगौ जाय नोंथांमोनहा दिनै इउपिपिएलआव जगदान होनो थाखाय फैदों नोंथांमोन क'क्राझार सहरनि गथ'सा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय गोदानै बेखेवदों इउनिभार्सेल गेम जन मुंनि मोनसे डिजिटेल गेलेमु सेन्टार क'क्राझार सहरनि ग्रीन फिल्डनि साखाथि इट्स भबानिपुर जेडी रडनि लामा सेराव गोदानै बेखेवबाय इउनिभार्सेल गेम जन गोसो गुदुं गथ' एबा लाइमोनफोरा बे गेम जनाव फैनानै रंजानाय लाफैनो हागोन गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव गुबुन गुबुन रोखोमनि गेमफोर जेरै हर्स राइडिं क्ल' मेशिन भार्चुएल रियेलिटी हेमार एयार हकी पाइरेट्स फ्रग माग शूटार बाइक रेसिं कार रेसिं बास्केटबल फान्सिं बायदि बायदि गेलेमुनि रंजानाय लाफैनो हागोन बेनिखायनो गाव गावनि गथ'फोरखौ गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव दान्दिसे सम लाबोनानै गुबुन गुबुन रोखोमनि गेलेनायनि खाबुखौ बाङायल' फिस होनानै रंजानाय लाहोनो हागोन